खुलुमबाय लोगोफोर थांनाय 15 जुन 2026 आरो बे जाथाया इखालिनो जादोंमोन। बेनि थाखायनो नोंथांमोना साननाङा जे बे पुराना जाथाय होननानै, नाथाय बियो हमजादों नै थांनाय 3 आगस्ट 2026 आवसो। सासे 6 बैसोनि उन्दै गथ' इन्द्रायाव गोलैनानै बिमा बिफाया होख्रावनायाव गामिनि मानसिफोरा फैनानै नुयो जे गथ'आ इन्द्रा सिङाव गोलैनानै थैनानै दङ। आरो लोगो लोगो गामिनि मानसिफोरा पुलिसनो फन हरो। पुलिसाबो फैनानै बे गथ'खौ गामिनि मानसिफोरजों लोगोसे लोगो नांनानै बे गथ'खौ बोखाङो। बोखांनायाव बयबो सानो जे गोलैनानै बेयाव थैदों होननानै। नाथाय दाखालि बावैसो मोनसे रिपर्ट फैदो हस्पिटालनि जितु भोपाल मेडिकेल बर्डनिफ्राय, आरो बे रिपर्टआव मोनसे बेलेगसो नुजाफैदों। बे रिपर्टआव नुजाफैदों जे गथ'खौ सिगां बुथारग्रोदोंमोन, बिनि उनावसो बिखौ इन्द्रायाव गारहरनाय जादों, जाहाथे मानसिफोरा सानो जे बियो गथ'आ इन्द्रायाव गोलैनानैसो थैदों होननानै। लोगोफोर, भिडिअखौ जागायजेननाय सिगां नोंथांमोनखौ आङो रिक्वेस्ट खालामनो नागिरो जे नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। आरो लोगोसे आङो बेफोरबायदिनो भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो। जायफोरा बेफोरबायदि क्राइम भिडिअ नायनानै मोजां मोनो, नोंथांमोना प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामला, मानोना आंहाबो एसे दावगालांनो मोजां जायो। आरो आं नोंथांमोननो जोंनि भारताव नोंथांमोना मिथिगो 150 क्रर सुबुंफोर दङ। आरो बिनि गेजेराव आं सायख' किसुमान ओरैबायदि स्ट'रिफोरखौ लाबो, जाय स्ट'रिफोरखौ नायनानै नोंथांमोना मोजां मोनगोन आरो लोगोसे जोङो एसे माबाफोर सोलोंनोबो मोनो। दिनै जाय जाथायखौ लाबोदों आङो, बे जाथाया 3 आगस्ट 2026 आव हमजानाय जाथाय। आरो बे जाथायाव सासे उन्दै गथ'खौ माबोरै बिमाया निजेनि गोसो थोनाय हौवाखौ मोननो थाखाय निजेनिनो फिसाजोखौ गोदनायाव सेथेना बुथारनानै इन्द्रायाव गारहरदोंमोन, बे जाथायखौ आं नोंथांमोननो डिटेल्सै खोन्थागोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था। आं फार्स्टनिफ्राय खोन्थालांगोन एक्सुवेलि घटनाया मा रखम जानाय। बे गासै जाथाया जादों भोपालाव, आरो भोपालनि भिन्ड होननाय मोनसे गामियाव जानाय जाथाय। आरो जाय गथ'आ जिउ गोमादों, बे गथ'नि मुङा जाबाय सृष्टि दहरे, आरो बिमानि मुङा जाबाय ज्योति दहरे। आरो बे ज्योति दहरेया गावनि हौवा धरम सिंआ आहमदाबादाव माबाफोर खामानियाव थांबाय थायो। हप्तासेयाव खनसे खननै फैयो, आरो बांसिनानो बै आहमदाबादाव थाबाय थायो बियो। आरो बे सुजुगावनो गामिनिनो सासे रमाशंकर होननाय सुबुङा बै हिन्जावजों एसे लेनदेन जायो। आरो बे लेनदेन जानायाव ज्योतिया बे रमाशंकरजों जुलि जानो थाखाय मोनसे थागथियारि खालामो, रायलायो बिसोरो। आरो बे रायलायनायनि गेजेराव मोनसे हेंथा फैयो, बे जाबाय गावनि फिसाजो। नाथाय फिसाजोखौ दा मा खालामनो? नाथाय सानसेखालि बिदिनो फिसाजोआ बाहेरायाव गेलेनो थांदोंमोन, आरो बै समाव बै रामाशंकराबो बिसोरनि न'आव फैयो। फैनानै सानैबो दरजाखौ ओरैनो फांजबनानै बिसिनायाव उन्दुनानै दंमोन। आरो बै समाव गथ'आ माबा मोनसे नागिरनानै गेलेनायनिफ्राय फट'नो दरजा खेंनानै न' सिङाव हाबफैयो। आरो जेब्ला न' सिङाव हाबफैयो, बिमाया गिबाय। गथ' मानसि माबा कारनाव बिफानो जुदि खोन्थाना होयोबाथाय, आरो बै जाय रामाशंकर बेखौबो मोजाङैनो सिनायखायो, जुदि गथ'आ बिफानि सिगाङाव जुदि खोन्थाना होयोबाथाय बिराद गेदेर खैफोदाव गोलैगोन। सानैबो सिगांनिफ्रायनो प्लेन खालामखाना दोनखायोमोन। आरो लोगोसे दिनै हमजानायजों बे गथ'खौ खाथियाव लेंहरो। लेंहरनानै सानैबो लोगो नांनानै बे गथ'खौ गोदनायाव सेथेना बुथारो। बुथारनानै सानैबो
बेखौ सिरि सिरि रावबो नुयै बायदि लांनानै इन्द्रियाव गारहरनो हायो। आरो बेलासिनि सममोन, बै समाव बे बिमाया इन्द्रियाव गारहरखांनानै दोखो होख्रावो जे रायजोफोर बासायफै बासायफै होननानै। लोगो लोगो खाथि खालानि सेंग्राफोर बा हौवा मानसिफोर खारबोयो मा जाखो होननानै। फैनानै नुफैबा फिसाजोआ इन्द्रा सिङाव गोलैना दोङो, गोजावना दोङो। गामिनि मानसिफोरा मिथिखादो जे थैबाय होननानै। आरो बिनि थाखाय आखाइ होआखै, मानोना नोंथांमोना मिथिगौ जे पुलिस केस जाबाथाय माबा मोनसे बेफोरबायदि आखाइ होनाया मोजां नङा। आरो बिनि उनाव पुलिसखौ फन हरनाय जायो, पुलिसाबो दसे उनाव फैयो। फैनानै बे गथ'खौ गामिनि मानसिफोरजों लोगो नांनानै बिखौ बोखाङो। बोखांना पुलिसफोराबो सानो जे बे गथ'आ गेलेबाय थानायाव गोलैलांदो जानो हागौ। आरो बिदिनो 48 डेज जालांबाय। 48 डेज उनाव जेब्ला बिनि आसोल रिपर्टआ फैयो, फैबाथाय आसरित जायो जे सासे गथ'खौ माबोरै सोर बेफोरबायदि खामानिखौ मावखो होननानै। आरो सन्देहआ बिमाखौनो सन्देहखा, मानोना बिफाया न'आव गैखायामोन। आरो बिनि उनाव बिनि जिथु फननि रिपर्ट, फन डाटाफोरखौ गासैखौबो बिसोरो पुलिसफोरा बहनो जे सोरजों बांसिन रायलायो सोरजों बांसिन रायलाया। बेयाव बै हौवानिख्रुइ बै रामा शंकरजोंसो बांसिन रायलायनायखौ बिथांमोना मिथिनो मोनो। नाथाय बे केसआ जेब्ला रिपर्टआ फैयो, बिनि सानथाम सानब्रै सिगांनो बिमाजों आरो बै रामा शंकरजों बे जायगानिफ्राय गायब जानानै दोङो, दासिमबो हमनो हायाखै। पुलिसा खोब नागिरबाय दोङो, मब्ला मोनगोन मब्ला मोना दा बेखौथ' उनावसो मिथिगोन। नाथाय दासिमबो बे सानै मानसिया हमजायाखै। खिन्थु नोंथांमोना साननानै नायसं, सासे बिमा जानानै हयथ' बिमा गथ'खौ दोननानै गारना थांबाबो जेबो नङामोन। बुथारनो गोनां मा खोन्थादों नोंथांमोना बे कमेन्ट बक्सआव लिरहर। बे हिन्जावा मा खालामबा मोजां जागौमोन? बुथारनाया मोजां जादो ना बुथारा गारलांबा मोजां जागौमोन, ना लाना थांफाबा मोजां जागौमोन? नोंथांमोना जि खुसि कमेन्ट बक्सआव लिरहरबानो जाबाय। लोगो मोनगोन बेफोरबायदि मोनसे इनफरमेटिभ भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअ। अब्लासिम गोजोन्थों।